YouTube mangga YouTube. Ai này? Cái gì? Cái gì này? Mana cái gì này? Ekjon. Gila thambai. Đây. Ekjon asli. Ki bono gribina nagi. Sasu naik rapi rumah. Sasi beri. Facebook sih boleh. Sasi lagi gelandang mana? Nama. Serba fitur roh. Happy Baisago. Roh serba fitur roh. Gem gajah mini kena. Fitur roh. Kali Baisago bau. Moli. Nama. Moli guys. No. To salteman. नोंसिना बैसागु बोरै सोलिदों जों मिथिया नाथाय जोंना हेभि सोलिदों आरोना Go मेंटेनेन्स लोगोफोर हेभि सलेट ओइ बै नखर मा ओइ मोसानांगौ जोंहा मालाय मोसाग्रा मोसाबाय थागोन जोंना जोंनियावहाय मोसानाया होगासिनो आरो मोसानाया लागायगासिनो मोसानायफ्रा मानसि फैयाखैलै नै सासे फैनानै लागायनानै थांबाय सासे ओमफ्राय थायासै आरोना एसे डायलग होनांगौ होनबाना थागौनिबो नामा मानसियानो गैयाखैला इसोरनि गामि दरसे न'खर बै न'खराव मानसि दंना गैया सैमा जालांबाय सैमाया जालांबाय थालिर बिलाइयाव बेदर दोननाय सैमाया जालांबाय नङा लामानिफ्रायसो होलांनांगौ ना मानसि गैया खोमालै मानसि गैमारा ओइ बैसानि न'आव मानसि गैया सिगाङाव माबा सौदो हाब गरम जोब्बायलै आंखौ
मानसि रावफैयाखै Saya boleh kak, minum sih. Masih lagi. Dongkra ơi, hạt năng quân ơi. Masih dong, boy. Hạt năng quân ơi. kira ube मानसियालाय ube Oi, jangan lama. जों मोसाफैनो र' Oi, बै न'खराव मानसि दंना गैया? सैमाया जालांबाय. Lora tak saya apa he? Nah, kayak kumpulan kan coba. Kumpulannya berganti kalau ke mana ya? Tangan tangan hari kan. Kumpulannya itu tangan kenapa? No kumpulan tangan tangan itu. ओइ आयो सासे फैदोंमोन थांबाय ओइ Oi, cerah ni ya. मा